जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैफिनबाय दाखालि चिरां अक्सिगुरियावहाय उट्रिसार शिव मन्दिरावहाय बिराज मुसाहारिजों जेनाखि गोबां बेरामिफ्रा फाहामथाय लाहैबाय आरो बिनि गोबां प्रुफ बिथांमोना मोननानै दिनै बिथांमोना गाव गावनि माने बेरामफोरखौ फाहामथाय लानो हाबाय आरो फाहामथाय मोनबाय दा बेनिनो माखासे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ क्लिप ससे मोननैसो प्रुफ होनोसै बिनि उनाव आं नोंथांमोनजों दिनै डिटेल माने रायलायफिनगोन आरो मा बेरामखौ बिथाङा फाहामथाय होनो हामारखो बिनि गासैबो भिडिअफोरखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थांगासिनो दं आरोखि हयथ' सिगाङावहाय जि सायोमोन बे गोदोनिया ओमफ्राय दा आराम मोनदों आरो बे ससेल'सै नैबेनिफ्राय ओरै ससेल'सै सानाया ओमफ्राय बेसे गोबाव जायामोन बेमार जानाया गोबावाथ' साराव हाबबाय 7 माससो जाबाय गिलु बालु डाक्टाराव जाहैदोंमोन आरो ओमफ्राय हामाखैमोन मोजां मोनाखैमोन दा एसे साबसिनबाय बेहायथ' गैथायला दहाय ओरैखौ खालामनो हायामोन ना ओमफ्राय बे बाबा बुंनायखौ नों गोसोआव दंना गैया मा बुंहा नोंखौ बाबाया गावनि नेमजोंहाय थांथिनबाय आंबो नायग्रासोमोन नालाय खनसे फैनायावनो थालांबाय ससेल'सै आरो सानाय बेथ' अयथासारमोन दहाय ओरैसो जायोमोन ओरैहाय थिखोनो हायामोन आरो बे गाथाखौ दामनानै मादो दे सनमान हरफिनदो गाथाखौ दामनानै गाथाया गामिया मा गामिया आवदां बाजार दाब्रि ओमफ्राय बे बेमारि नामा दुमा बुरि बैसो 80 बोसोरसो बारबाय आंनि बिमा ओमफ्राय बेवहाय हस्पिटालाव लांदोंमोन एमआरएम हस्पिटालाव साननै दोननानै ओमफ्राय मानसियानो जानायनि लोखोनां गैलामोन आरो ओमफ्राय जोङो मबाइलाव नुनानै खोनानानै सानै आंनि बिबाजै बा बिनानाव सासे सानै फैनानै दर्शन जाफैदों ओमफ्राय दै लांफैदों बे दै सान्थिल' मोनलांखादों एसेल' बे दैजोंनो जोङो लामानिफ्रायनो बेनाव मेगन मोखां ओरै फुगारजोबनानै होलांनानै मोनायाव एसे प्रमान मोनबाय प्रमान मोननानै आरो अखानायैहाय बे दै सान्थियाथ' एसेल' मोनदों नालाय ओमफ्राय बेखौ लांफैबावबाय थाव नायलांबाय ओरै फारसे प्रेसार स्ट्रक जाबाय पेरालाइसिस जाबाय ओमफ्राय मुलि मोनलांबाय आरो पेरालाइसिसनि ओमफ्राय हापानिनि मुलिखौ लांनानै दा बेखौ दौगासिनो दं दा मानसिया जिरायनोबो हाबाय आं मबाइलाव फट'खौबो खिन्थानो हागोन नोंसिनाव दा खिन्थागोन र' दा एसे उनाव खिन्थानोसै ना सेकापआव लांदों मा सन'ग्राफि खालामनो हस्पिटालाव दा ओमफ्राय बे बाजैया फैयाखै मैयानिफ्रायनो बाबानाव थाबिसखौ बुंहरबाय थादों बा नोंनावबो बुंहरदों खोमा थाबिसखौ बे गाहायसिननि बेमारनि थाखाय 5,000नि बुंहरदों बाजैया नोंसोर फनखौ हमनो मोन्दों दे नानि बुंफिनदो दहाय बुंनाय बायदि बांद्राय जेबो मोनाखै गोजांनाया 12 एकथायाव गोजां मोनबाय दा गोजांनाया गोजाङाखै ओमफ्राय न'आव नों माबायदि जाबाय थायोमोन न'आवथ' बे गुदुं मोनबाय थायो गोजाङोबो ओमफ्राय नों गियोमोन नामा एसे गियो ओमफ्राय नों दा थांनानै गिहैनाय नंला दे नों मुलिबो जाबायना नोङो देहाखौ आराम मोनलांसिगोन थाल लादो ओमफ्राय जोंनाव नोङो मोजां मोनोबा फन खालाम दे जेरै दा नोंसोर खालामनानै फैदों बिदि फन खालाम नोङो माबायदि मोनदों खोन्थाहर आरो बेबायदि दा गतिके नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायदो आरो आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै थाबैनो जगाजग खालामदो दा आघोन मास हाबबाय आघोन मासावबो बिथाङा बे मासावबो नायजोबगोन आरो पुस मासावबो नायगोन दाथ' गोजां बोथोरनि दिन जालायबाय मोदोमाव सानाय सुनाया बारा जानोसैलाय ओमफ्राय मोदोमाव मा होनना बुङो मिजौनाय आखाइ मिजौनाय मोदोम मिजौनाय सिं सानाय बेबायदि गोबां माखासे बेरामजों भुगिनोसैलाय दा नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै खिन्थानो थांगासिनो दङ मा बेरामखौ बिथांमोना माने प्रुफ होनो हाखो दा नोंथांमोना आङो थख' बुंनोसै फार्स्टआव दङ फाइल्स बेराम खिलामा लावनाय बेराम आरोना जायखौ जों बुङो बे फाइल्स बेरामजों जाय भुगिना दङ बिथांमोना थाबै लायबानो जाबाय आरोखि गोबाव दा खालामसै बे बिराद गाज्रि बेराम बेयो आरो बेखौ जों लाजिना लाब गैया नोंथांमोना जुदि जादोंबा बेखौ इमिडियेट फाहामथाय लानो थाखाय नोंथाङा चिरांनि उट्रिसार शिब मन्दिराव थांनानै बिराज मुसाहारिजों फाहामथाय लाहैबानो जाबाय आरोखि बिनि उनाव माने प्रेसार स्ट्रक जानानै मानसिया गोलैयो नङा होमबा माला सोरबा माने रुंसारि जालांबाय बे गोबां मानसिफ्रा दा बे प्रेसार स्ट्रकआबो बेरामा बिराद गाज्रि बेखौबो नोङो थाबै फाहामथाय लाहैबानो जाबाय सुगार बिनि उनाव माने सुगार जायोबा मानसिया बांद्राय सुगार सिनि मानसिया माने सेहेराखौ जालांजोबो रानलांजोबो मानसिफ्रा बेबायदि जायो बे सुगारफोरखौ नों थाबैनो माने नोंसोरो थांनानै फाहामथाय लाहैबानो जाबाय आरोखि आरो लोगोसे हाइ प्रेसार होनना बुङो जे जोङो हाइ प्रेसार जानोबा नोंथांमोना थांबानो जाबाय जायफोर हाइ प्रेसारजों भुगिनानै दं दिनैसिम
गोबाव दा खालामसै थाबैनो थांनानै फाहामथाय लाहैबानो जाबाय आरो आं नोंसोर बुंखाबाय लोगोसे केन्सारा अनेक रोखोमनि केन्सार जायो सिङावबो जायो सायावबो जायो आरो हिन्जावफोरनि बे आहाराव जायो आरो गोबां मानसिफ्रा बिदिनो जानानै हिन्जाव मानसिफ्रा रुंसारिबो जालांबाय आरो लोगोसे जों ओरै नैबे गारमा सिंफ्रावबो जायो आरो सिं सा जायखिया केन्सारखौ बियो फाहामथाय हायो आरोखि दा नोंथाङा जुदि केन्सार जानानै दङब्ला इमिडियेट नोंथाङा कन्टेक्ट खालामनानै फाहामथाय लाहैबानो जाबाय आरोखि आरो लोगोसे हापानि बेराम ओमफ्राय गुग्रा बेराम हापानि बेराम माने गेर गुर होनो जे रायलायोबा मानसिया माने हां लानो हाया हाया जायो दा बेफोरबायदि हापानि बेराम जादोंबा आरो लोगोसे गुग्रा बेमार जादोंबा नोंथांमोना थांनानै फाहामथाय लाहैबानो जाबाय ओमफ्राय गन्थंआव साइनिस बेराम गन्थं सिङाव सिथर जायो ना मानो दा बे आरोना ओमफ्राय ओरै खाफाल खावसे सायो आरो खाफाल जायो जे बेफोरबायदि जादोंबा नोंथांमोनहा थाबैनो माने जगाजग लाबानो जाबाय लोगोसे नोंनि लिभारा लावदों बा लिभारा बुदों नोंना आरो लिभाराव गोबां मेजेमफोर जाबाय बेबायदि प्रब्लेम जादोंबाबो नोंथाङा इमिडियेट माने थाबैनो जगाजग ला आरो सोरबा लिभारा डेमेज जालाङोलै बांद्राय जौ लोंबाय थायोबा जे लिभारा डेमेज जालाङो जे लिभारा गाज्रि जालाङो थारमाने थैनो लायो दा बेबायदि जादोंबाबो नोंथाङा इमिडियेट जगाजग लाबानो जाबाय बिनि उनाव स्टन किडनि स्टन गल ब्लाडाराव स्टन जायो माने जों जायखौ जों बिख्लो होनना बुङो बे मानसिनि बिख्लोआव स्टन जायो आरो किडनियावहाय जोंहा स्टन जायो दा बेहाय अन्थाइ जादोंब्ला गोबां डाक्टारजों फाहामथाय खालामनो नागिरदों आरो नोंखौ जुदि डाक्टारा अपारेसन खालामनो नागिरबायबा नोङो अपारेसन खालामाब्लानो इमिडियेट नों थांनानै बे मुलिखौ जाग्रोदो मास मोनसे जाग्रोदो बिनि उनाव नोंथाङा प्रमान मोनगोन आरो प्रुफ मोनगोन अब्ला नोंथांमोना माने खुनु मोनसे अपारेसननि थाखाय फैसा गारनांनाय नङा आरो लोगोसे टनसिल बेमार जानाय टनसिल बेमारखौ आं बारा मिथिया ओरैनो टनसिल जादोंबाबो बेखौ फाहामथाय लाहैनो हागोन आरोखि टनसिल बेमार ओमफ्राय सानाय ओरै जरा सायो ओरै सिं सायो ओरै गोदोना सायो दाफोना सायो बिभिन्न रोखोमनि सायो बेगें सिं सानाय नङा होमबा बेगें सिं सानाय ओमफ्राय जरा सानाय बेबायदि सानायफोरजों नोंथाङा जुदि भुगिनानै दङब्ला आरोना अब्लाबो नोंथाङा गोबाव दा खालामसै इमिडियेट थांनानै नोंथाङा जगाजग लानानै थाबैनो नोंनि फाहामथायखौ लाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांखौ जाहैबाय मिरगि बेमार जादोंब्ला मिरगि बेमार बेखौबो नोंथाङा फाहामथाय लाहैदो आरो फाग्लि जालाबायनानै माने बखिलाबायना जादों नामा ब्रेनफ्रा माबा जानानै ओमफ्राय सोरबा एसे नोंनि न'खरनि मानसिफ्रा जाम्बि एक्सिडेन्ट जादों नामा जानला मोनला बखिलाबायग्रा लामा रायलायलाबायग्रा माबा खनलाबायग्रा बायदिसिना जाहांदों नामा जुदि जादोंब्ला गोबाव दा खालाम नोंथाङा बाव थांनानै कन्टेक्ट खालामनानै बेखौ फाहामथाय लानो हागोन आरोखि फाग्लि जानाय जानला मोनला बखिलाबायनाय हारसिङै रोगालाबायग्रा बेफोरबायदि जादोंबा गोबाव खालामाबालानो थाबैनो जगाजग लानानै नोंथाङा फाहामथाय होबानो जाबाय आरोखि गेस्ट्रिक प्रब्लेम दाना उदैयाव बिराद गेस जायो नङा होमबा खिफिबाय थायो उदैया दुम जायो ओंखाम जानो हाया नङा होमबा ओमफ्राय माने आलसार गेस्ट्रिक उदैया आलौवो माने बिबुआव गाराय जानो नागिरो आलसारा दै बेफोरबायदि बेरामजों भुगिनानै दङब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै थाबैनो नोंथाङा फाहामथाय लाबानो जाबाय आरो आं दहाय बुंखाबाय आखाइ आथिं मिजौनाय बरबोना जायो आथिं बिजौ आथिंफ्रा बेफोर जायोब्ला ओमफ्राय आं दहाय होनखादों ब्रेन गाज्रि जानाय लोगोसे न'खरनि समस्या न'खराव बिसिजों फिसायजों दावराव दावसि जानाय बिमा बिफाजों दावराव दावसि जानाय बिहामजोजों बिखुनजोजों दावराव दावसि जानाय फिसाफ्रा माने ड्राग्स फाग्ला जाबाय माबा फाग्ला जाबाय गोदाव सोराव जाबाय फिसाफ्रा माने ड्राग्स जानानै माबा जानानै गोदाव सोराव जाबाय फाहामनो हाया बायदि जाबाय अब्ला नोंथांमोनहा इमिडियेट फाहामथाय लाबानो जाबाय ड्राग्स जानानै जुदि गथ'फ्रा गोदाव सोराव जादोंब्ला माने रागा खरा जादोंबा न'खराव दावराव दावसि खालामबाय थायोब्ला गोबाव दा खालामसै नोंथाङा कन्टेक्ट खालामदो आरो लोगोसे हिनजाव दोनखारलायनाय हिनजाव खारलायनाय गोबां प्रुफ जाबाय बिथांनाव जायफोर फैदों बिथांमोना जायफोर बिथांजों फाहामथाय लादों बिथांमोना दिनै प्रुफ मोनजोब्बाय फोरमान मोनजोब्बाय आं नामखौ बुङोबा प्रब्लेम जागोन बिथांमोना मोनथिफिनजोबगोन गतिके आं नामखौ लाला जाय बिथांमोना फोरमान जायफ्रा बाहाय फाहामथाय लाबोदों हिनजाव दोनखारनाय खारनायफ्रा गोबाव बोसोरनिब्लाबो बिथांमोना दिनै फोरमान मोनजोब्बाय थारमाने जोबोर मोजांनि बाथ्रा आं साबायखर होगोन फंबायखौ आरो लोगोसे नोंथांनाव जाहैबाय मा जौ लोंनानै न'खराव फिसाया दावराव खालामबाय थायो नोंखौ बुबाय थायो नांलाय खमलाय खालामबाय थायो बेबायदि खालामदोंब्लाबो दावराव दावसि खालामबाय थादोंब्लाबो जौ लोंनानै दुमदाखा खालामदोंबा थाब थांबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे कन्ट्रेक्टारफ्रा माने थाखा फैसा मोनाखै रां रुफा आखायाव थाया गोबां रां रुफा खामायदों माबा माबि जानानै थाजोब्बाय बेफोरखौबो नोंथाङा थांनो हागोन साख्रि मोनहां माबा आर्मि साख्रि खारदों पुलिस साख्रि खारदों माबा मोनसे साख्रि खारदों नाथाय सेलेक्सन जागोन ना जाया गोबां प्रब्लेम दं गुबुन केन्डिडेट दङ हिउज केन्डिडेट दङ आरो बेफोरबायदि प्रब्लेम जादोंबा नोंथाङाबो इमिडियेट कन्टेक्ट खालामबानो जाबाय साख्रि बाख्रिनि खेथ्रआवबो नोंथाङा कन्टेक्ट खालामनानै थांबानो जाबाय आरोखि बे आरो एकदमबारे गेरेन्थि बिथाङाव 100% बिथांनो गासिबो खामानिया जाफुंजोबगासिनो दं दा बेनिखायनो बिथांनाव गोबां मानसिया थांदों आरो जाय थांदों आरो प्रुफ मोनगासिनोबो दङ आरोखि बे बाथ्रा आरो प्रुफ मोनाबा बोरै जानो प्रुफ मोननायखायनो थांदों मानसिफ्रा प्रुफ मोननायखाय थांदों लादों फैदों बे जादों बाथ्रा आरो लोगो न'खराव नोंनाव बिरा हाबदों नामा
न'खराव अन्थाइ खुबैबाय थाग्रा जायो थिं सोरबा गुंबाय थाग्रा गुंग्रा दाखालि क'क्राझाराव खोनादोंमोन जोङो अन्थाइ सानाव अन्थाइ गोलैबाय थायो खुबैबाय थायो पुलिसफ्रा नेफैलायनाय जादोंमोन होनबाबो रावबो नुवा बबेनिफ्राय अन्थाइआ गोलैयै फैयो बेबायदि जादों नामा आरो न'खराव थानो हायै सिगिनाय आरो न'खराव गिलुं गिलुं जादों नामा आरो न'खराव नोंथांना जुदि गिलुं गिलुं जादोंबा नोंनि न'खरखौ बियो न'खौ सक खानानै होगोन सक खानानै नोंखौ रैखाथिनि थाखाय बे माबानानै होगोन आरोखि ओंखायनो नोंसोरो जुदि माबा मोनसे न'खराव गुलुं गुजुं थासारिफोर जादोंबा आरो बिनिफ्राय फाहामथाय लानो थाखाय इमिडियेट कल खालामनानै नोंथाङा फाहामथाय लाबानो जाबाय आरोखि न'खरनि समस्या जिखुनु न'खरनि समस्या जाय बिभिन्न रोखोमनि न'खरनि समस्याखौ नोङो फाहामथाय लानो हागोन आं दिनै नोंथांमोननो स्पष्ट खालामनानै होनाय जाबाय आरो लोगोसे गथ' मोनै गोबां बोसोर जाबाय गथ'खौनो मोना हौवानिसो दाय जाखानाय हिनजावनिसो दाय जागोन नङा होमबा जुदि अपारेसन खालामाखैब्ला आरो गथ' मोनाखैब्ला नोंथाङा थाब सिलु लाबानो जाबाय आरो नोंथाङा गोरलैयैनो नोंथाङा गथ'खौ मोननो हागोन लोगोसे हिनजावफोरनाव मा जायो टिउमार जायो जेनेबा उदैयाव टिउमार जायो बे टिउमार जादोंबा सोरबा सिख्लायावबो जायो हाबा जानायावबो जायो बे टिउमारफोर जादोंबा नोंथाङा डाक्टारनाव थांथ'नो नांला बिनि नों मुलिखौल' बाहायदो ओमफ्राय नोङो लासैनो उनाव नोङो 6 माससो जानानै बा 3 मास 4 मास जानानै नोङो उनाव सन'ग्राफि खालामफिनजाबानो जाबाय नोंनाव टिउमारखौ मोनगोन ना मोनजाया बेखौ आरो आं बुंखाबाय ओमफ्राय लोगोसे टिउमारजों लोगोसे जोंना उदै देरनाय उदैयाव दै जमा जायोना बेफोरनो टिउमारानो जायो नङा होमबा उदैयाव दै जमा जायो मायो होनना बुङो दा बेफोरबायदिखौबो नोंनो फाहामथाय लानो थाखाय दिनै चिरांनि अक्सिगुरियावहाय उथ्रिसार शिब मन्दिराव नोंथांमोना थांबानो जाबाय फाहामगिरि हिसाबै बिराज मुसाहारि बिथाङा फाहामथाय होगासिनो दं दिनै बहुद मानसिफ्रा फैनानै जायफोरा दिनै बिथां बुंनाय बायदि होनदों सोरबानो सप्ता खनसे दाजाथ' सप्ता खननै जेबो दाजा सप्ता खनसे ओरैबायदि खालाम सप्ता खननै ओरैबायदि खालाम जेरै थिनदों जेरै थादों जेरै मानिदों बिथांमोना फलिजोब्बाय आरो फलिजोबनानै आं बुंनाय नङा बिथांमोना गावसोरनो फन हरै बिराज मुसाहारिनो बिथांनो खिथा हरगासिनो दं आरोखि फोरमान जाबाय बाबा प्रुफ मोनबाय बाबा होननानै आरो गोबाव समनिफ्राय दोनखारलाय खालामनायफ्राबो दिनै फोरमान जाबाय प्रुफ जाबाय अन्थाइ जादोंमोन सानाय सुनाय जादोंमोन हापानि बेमार जादोंमोन हामजोब्बाय दैहां बरफहां सोरबा उदै सिङाव माबा जादोंमोन मुलि दौनाय लोगो लोगो सानस्रिनाय लोगो लोगो गोबायनानै गासिबो गजोब्बाय गोबायन बिनि देहानिफ्राय गाज्रिया सेस खारजोब्बाय बेबायदि प्रुफ बेनाव गासिबो फोरमान दङ दा बिथांमोना भिडिअआव फैनो बायो मोनसे प्रब्लेमा बेनो आरोखि दा बिनिखायनो आं नोंथांमोननो दहाय ससे मोनदोंमोन भिडिअ क्लिप होखांखाबाय आं दहाय दा ओंखायनो नोंथांमोनाबो जुदि आरो बेफोरबायदि गोबां रोखोमनि नानानथ रोखोमनि बिभिन्न रोखोमनि बेमारजों नोंथाङा जुदि भुगिनानै दङब्ला आं स्क्रिनाव दहायनिफ्रायनो होबाय थानाय बे स्क्रिनाव 3 नाम्बारावहाय कल खालामनानै इमिडियेट फाहामथाय लानो रायजो जानो मानोना बेरामखौ नोङो बारायनानै दाला बेरामखौ जाजेननायावनो सोखानायनि ट्रेनिंखौ ला ओंखायनो आरो फिन बुंबावगोन आङो नोंहा जुदि सोरबा उदै गथ' मोनै जोनोम जादोंब्ला गथ' मोनै अबस्था जादोंब्ला थांबानो जाबाय आरो उदैयाव टिउमार जानाय अन्थाइ जानाय माने केन्सार जानाय नङा होमबा ओमफ्राय मा होनना बुङो साइनिस बेमारनो सुगार प्रेसार स्ट्रक फाइल्स बेराम मिरगि बेमार जानाय नङा होमबा ओमफ्राय पुलिस केस नांनानै माने पेन्डिं जाना थाबाय थानाय नङा होमबा बेफोरबायदि पुलिस केसजों भुगिनानै दङब्लाबो नोंथाङा थाब थांनानै जगाजग लानानै फाहामथाय लादो आं दिनै नोंथांमोननो होबाय बेनो जाहैबाय मा एड्रेसा चिरां जिल्लानि सिङाव थानाय अक्सिगुरि गामियाव मन्दिर उथ्रिसार शिब मन्दिर बेनिफ्राय फाहामगिरिया जाहैबाय मा बिराज मुसाहारि स' गतिके कन्टेक्ट खालामदो थांदो आरो जाय आं दहायनो होनखादों गोबां प्रुफ मोननायखायनो दिनै बिथाङा दिनै आंनो फोरमायहरबावबाय आरो फिन आरो आं नोंथांमोननि गेजेराव 3थि खेब दिनै आं बे भिडिअखौ लानानै फैबावनाय जाबाय आरोखि इमिडियेट कल खालामनानै थांबानो जाबाय थेंक इउ